खुलुमबाय जे बर' हारिनि नोंथांमोनखौ आंनिफ्राय मोनसे दुंब्रुद रिकुवेस्ट गोसो गोरबो सिंनिफ्राय। दिनै जायफोर थासारिया दिनै कारिगाव जानानै थांबाय, नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय। बे थासारिया एसे गाज्रि महर लानो नागिरबाय। दा मानो होनना बुंदोंबा दिनै आबेगनि गेजेरजोंहाय माने रागानि सक्तियावहाय दिनै माखासे खामानिखौ मावा नङा मावबाय, माने जाथाया। बेनिखायनो आं सांग्रांथि हरनो लुगैदों जोंनि जायफोरनाखि बर' गामिफोर एबा बर' बिदा फंबायफोर, मादै मादैमोन, नोंसोरमोना जेरावखि बेराया मानो जेब्लायबो सोब हुसियारि बेरायदो। मानोना दिनै जों नुनो मोनबायखि जाय जाथायावहाय जोंनि बर' मानसिखौ बिथांमोना सन्देह खालामनानै माने सिखाव साजायनानै बुथारदों, आरो बै गामियावहाय दा हयथ' बिथांमोननि गामिखौ सावनाय जाबाय, माखासे न'खरफोरखौ सावनाय जाबाय दा आरो आं मिथिनो मोन्दों, आरो बे बिथांमोनाबो बर' न'खरखौ सावदों होननानै आं खोनानो मोनबाय। दा आं मोनसे माबायावहाय जोंनि गामिनि सासे फंबाया आंनो खिन्थाहरबाय जे बर' न'खरखौबो सावदों होननाय। ओंखायनो बेनिखायनो जाथाया माने गुवार लेभेलाव गोसारनो हागौ आरोखि। ओंखायनो जों खोब जेब्लायबो नों जेरावखि थाङा जेरावखि फैया मानो खोब हुसियारि सोलिथ' आरो सांग्राङै था आरो नोंसोरो मोनानि समावबो हुसियारि थानो नाजा। खारन नोंथांमोना नुखादों, बिसोर दा दिनै आखाइयाव बोरला लानानै, बोरला सिखा लानानै बिसोर दिनै ओंखारगासिनो दं, ओंखारदों। आरो दिनै बिसोरो आं नोंसोरनि स्क्रिनावबो होबाय थादों भिडिअखौहाय। ओंखायनो नोंसोरो हुसियार थाबानो जाबाय आरोखि, खोब हुसियारि था। जायफोरनाखि स्पेसियेलि बर' आरो आदिबासि गामिजों नांजाबनाय, जायफोर आदिबासिफोरजों खाथि खाथि रायजो जानाय, बैसोर गामियाव बैसोर गामिनि सुबुंफ्रा खोब हुसियारि थानो नाजा। मानोना थासारिया देरलांनोबो हागौ। ओमफ्राय जों रावखौबो आवलायथ'नो नाङा, आवलायनो नाङा जोङो, जेन दस्रा थासारिया गोसारा, बेयावनो जेन थासारिया जोबलाङो, जों बेखौ नाजानांगोन। मानोना जुदि जाथिय संघ जुदि जायोब्ला जों हारिजों हारिजों जों बुथार सुथार जालायोब्ला बिराद गिदिर मोनसे माबा जानो हागौ। खारन जों मिथिगौ बै समाव जोंनि गेजेराव माखासे दंमोनब्लाबो दा बिदि गैला जोंनाव। ओंखायनो जोङो खोब माने हुसियारै माने सोलिनांगोन, नङाबा जोंनि मानसिया बांसिन थैगोन। जोंनि मानसियानो हाथाय बाजार थांनाय लामा सामा हान्थिनायाव जोंनि मानसियानो बांसिन थैगोन, बिसोरजों जों मानसिया थैगोन, मिथिबायना? जोंनि मानसियानो साबसे सोर मा मानसि बुथारनो हायो? जोंनि मानसियाव बिदि मानसि बुथारनो हानाय मानसि गैया। जोंनि बर'फोराव, जोंनि बर'फ्रा जोबोर अनो, जों अनसुला, जों मानि मानसिफोरखौ जों नायनानै अनो। जों बिदि जानला गोसोबायदि जों बुथारनो हाया, जों बिसोरबायदि जोंनाव गाज्रि गोसो गैया। ओंखायनो नोंसोरो जुदि बहाबाबो बेरायहैदोंब्ला, हाथाय बाजाराव जानो थांदोंब्ला, दा मोनानि समाव नोंसोर थागोन, नोंसोर जुदि खोब हुसियारि था आरो सांग्राङै था, नोंसोरो डिउटि होनानै थाबानो जाबाय। नङाब्ला आरो बिसोरो दिनै बै न' सावजानायनि खिथेराव बे कारिगाव ओनसोलनि साखाथि फाखाथि ओनसोलावहाय बिसोरो आरो न' सावफिननो माने पलिसि लानो हागौ। बेनिखायनो नोंसोरो जेब्लायबो सांग्राङै थाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय जोंनि बर' मानसिफ्रा हुसियार जा, सांग्रां जा, आवनानि फावनानि दा जानो नाङा। नोंसोरो सांग्रां था, नङाब्ला आरो नोंसोरबो बेबायदि जाथायजों भुगिनो हागौ। आरो नङाबा लामा सामा बोरलाजों गावनानै बुथारजानाय मानाय बे जाथाया सोमजिनो हागौ। ओंखायनो आं नोंथांमोनखौ सांग्रांथिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। अन्नानै नोंसोरो मोना गुना बेरायनायखौहाय दसे सम दोनथ'दो। नोंसोरो सानसे साननैखौ नोंसोरो खोब हुसियारि सोलिथ'। आरो जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय, जे अन्नानै गुबुनफ्राबो जेन नुनानै गावखौ सांग्रांथि लाखिनो हायो आरो खुनु जेन' बेफोरबायदि जों भुगिनाङा, गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरायै जों खोमाना लानाङा बिथांमोननि आखाइयावहाय। बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। मानोना दिनै कारिगावआव जि जाथाया आबेगजों बे सेन्टिमेन्टजों थारमाने माखासे बुस्थुआ जाबाय, आरो सहायनो हायियाव बेयाव थांनाय गासैबो मानसिफ्रा दुखु मोननानै, जाथायखौ नुनानै दुखु मोननानै सहायनो हायियाव बिसोर दिनै न' बांखौ सावनानै होनाय जाबाय आरोखि। ओंखायनो बे जाथाया गोसारनोबो हागौ। ओंखायनो जेनेबा जों गोसार होनो नाङा जेरावबो, जों जेब्लायबो माबाय गोजोनै थानो नाजानांगोन। ओंखायनो जेन' जोंनि मानसिया लामा सामा हान्थिनायाव बुथार जाया। मानोना थांनाय गोलाव समफोरावबो बिसोरजों जेरैबायदि जोङो दाङाबाजि जाबोदों, जोंनि मानसिफ्रा हाथाय बाजार बेरायनायावसो बुथारजादों। हाथाय बाजार थांनानै फैबाय, खुनु मोनथिला मा मोनथिला, सेफटि गैला, गोदाव सोराव थांलाबायबाय। बिदियाव जोंनि मानसिफ्रा गोबां बुथारदों आरो जोंनि हिनजाव मानसिफ्राबो गोबां बुथारजादों लामा सामा हान्थिनायावहाय। ओंखायनो खोब हुसियारि सोलिबानो जाबाय। अन्नानै साननै सानथामसोखौ नोंसोरो खोब हुसियारि थाथ'। आं बेखिनिखौ आंनि थोरोबनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। Thank you.